हेलौ लोगोफोर, दिनैनि फुंबिलियाव जों थानाय एरियाखौ देखायनो सानदों आं। नायलांदो। बे एरियायानो जों थानाय बिराद गिदिर जायगा। ससाइटि बिल्डिं बिराद दङ, बुरजा। सानब्लाबो सानथ्र' हायै दं, गोबांथार। नायलांबाय थादो। ओरैनो टाइम पास मर्निं वाक खालामदों, लासै लासैनो, थाबायै बेफोरनोसै जों थानाय एरियाया। नैबेयो केन्टिन, दायो खुलिथ'वाखै, दसेनि उनाव खुलिगोन। लामा मोनफैबाय। अभी दायो लामा मोनबाय, आ गया मेन रोड। अभी हम लोग यहाँ से चलते हैं। दा बे लामाजों राउन्ड मोनसे गिदिंनानै फैनोसै। यहाँ से मॉर्निंग वॉक करते हैं हम लोग। अभी बारा नङा, ससेल' थांना फैगोन। एसे खोमसिहां। जोंनि आसामावथ' दायो सान ओंखारबाय खोमा। दायो बेयावहाय ये हम लोग का इलाका 5:30 जाबाय। ये सोसाइटी है। 5:30 आसामाव दाहालागै इसी में हम लोग रहते हैं। सानजौलायलांबाय होनदां। बहुत बड़ा सोसाइटी है। बेफोरनोसै जोंनि एरिया थाग्राफ्रा। गिन के थक जाओगे, फिर भी गिन नहीं पाओगे। नोंथांमोना जायगाखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम आरो सब्सक्राइब खालामनो नाजा। हमारा वीडियो यही था। अन्नानै सब्सक्राइब खालाम। अच्छा लगा तो सब्सक्राइब करना ना भूलिए और लाइक करना, शेयर करना। ओके बाय। दिनैनि भिडिअ'आ